खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नोंगौ जेरै दाबि खालामदों एरैनो डाबल एक्शन लादों रायजो सरकारनिफ्रायनो नोंगौ थांनाय 3 आरो 5 मे खालाराव दुधनैयाव मा जाथाय जादोंमोन बेखौ रायजो नाङैनो बर' हारि नाङैनो बयबो मिथिगौ आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा गोख्रों दाबि खालामदोंमोन दि गें रेप खालामनाय बा जिनाहारि खालामनाय लोगोसे मार्डार खालामनाय बा जिउ फोजोबनाय हिरनमय खाख्लारिखौ जिउ फोजोबनाय लंपट सुनलां सुनिया धनाली तालुकदारिखौ गोख्रै साजाय बा फासिनि साजाय आरो फास्ट ट्रेक कर्टआव लाबोनांगौ होननानै दाबि दिखांनाय बायदिनो गिबि खेबनि थाखाय एक्शन लादों जेरै बुंदों एरै डाबल एक्शन लादों रायजो सरकारनिफ्राय आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे मैया मोनाबिलि समावसो रायजोनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ दुखुथिया हिरनमय खाख्लारनि न'खराव थांनानै खौरां लाहैदोंमोन आरो खौरां लाहैनायनि 12 घन्टानि उनावनो डाबल एक्शन लादों धनाली तालुकदार लंपट धनाली तालुकदारनि न'खौ बे समाव बुलडोजार लगायनायखौ बे समाव नोंथांमोना नुना मोनखादों जेराव जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों गिबि खौरां बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बे जाथायखौ लानानै मोनसे गिबि खौरां होदों रायजो सरकारनि मोनसे गोख्रों थांखि आरो गोख्रों थांखि बायदियै डाबल एक्शन लानाय जादों धनाली तालुकदारनि न'खौ बे समाव सिलिंखार बिलिंखार खालामदों बुलडोजार लगायनानै नोंथांमोना जेराव डिसप्लेनि गेजेरजों भिजुएलनि गेजेरजों रोखा नुदों जे बेबायदि धनाली तालुकदार लंपट धनाली तालुकदारनि न'खौ बुलडोजार लगायनानै सिलिंखार खालामदों आरो बेफोर दाबिखौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' हारि नाङैनो दाबि दैखांदोंमोन जि लंपट लांसुनिया धनाली तालुकदारजों लोगोसे पारमिना बेगममोनखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि दैखांनाय बायदिनो बे समाव गिबि खेबनि थाखाय रायजो सरकारनिफ्राय गोख्रों थांखि लानानै बुलडोजार लगायदों रायजो सरकारनिफ्राय बे समाव नोंथांमोननो फिन फोरमायबावदि थांनाय 3 मे खालाराव जिनाहारि खालामनानै आरो 5 मे खालारावनो हिरनमय खाख्लारि मुंनि सासे सुबुंखौ खौरां लानो थांनाय सुबुंखौ गाज्रि दानख्लाब सुख्लाब खालामनानै जिउ फोजोबदोंमोन आरो जिउ फोजोबनायनि उनावनो पुलिस बिफाना खादोंमोनब्लाबो नाथाय गोख्रों साजा होनायखौ नुनो मोनाखै बेखौ लानानै गोख्रों दाबि खालामदोंमोन आरो गोख्रों दाबि खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दाबि खालामदोंमोन दि बुलडोजार लगायनांगौ होननानै आरो बेबायदिनो दिनै बुलडोजार लगायदों बुलडोजार लगायनानै सिलिंखार खालामबाय लंपट लांसुनियानि न'खर जेरै धनाली तालुकदार पारमिना बेगममोननि न'खौ बे समाव सिलिंखार खालामदों बुलडोजार लगायनाय जेराव नोंथांमोना नुदों जिसिबिजों लगायनानै बे समाव न'फोरखौ सिलिंखार बिलिंखार खालामनानै साजा होदों आरो बे समाव फैबाय थानाय समाव जयन्त मल्ल बर'आ थामहिनबा रायजोनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बर' बिथाङा गोख्रों साजा होगोन लोगोसे दुखुथिया न'खरखौ सरकारनिफ्रायबो नायनाय जागोन होननानै बिथाङा मैया मोनाबिलि समावसो फैनानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बाथ्रा बुंनायनि 12 घन्टा थामहिनबा 24 घन्टा जायैनि सिगांनो डाबल एक्शन लादों रायजो सरकारनिफ्राय जेराव बिथाङा दुखुथिया हिरनमय खाख्लारिखौ थांनाय 5 मे खालाराव धनाली तालुकदारनि न'खरा ज' जानानै खास्रि बिस्रि दानख्लाब सुख्लाब खालामनानै जिउ फोजोबदोंमोन आरो जोबथायाव सरकारनिफ्राय बे समाव गोख्रों थांखि लानायनि गेजेरजों बे समाव बुलडोजार लगायनानै न'फोरखौ सिलिंखार बिलिंखार खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया नायलांदों लंपट लांसुनिया धनाली तालुकदारनि न'खौ माबायदि बुलडोजार लगायनानै एबा दाबि दैखांनाय बायदिनो एबा जेरैबायदि सरकारा मैया मोनाबिलि समावसो बाथ्रा बुंदोंमोन बेबायदि माबोरै सिलिंखार खालामदों जों भिजुअलनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि